खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आसाम एसेम्बलि बिसायख'थियाव UPPL पार्टिया मोनसेबो मासि देरहायैखौ लानानै गिबि खेबै खुगा बेखेवदों उदालगुरि LACआव बिसायख'थि गेलेनाय। एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मैया प्रेस मेटनि गेजेरजों माखासे गोनांथार बाथ्राखौ फोरमायथिदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि जों जेनाखै, जों माब्लाबाबो जेना आरो जोंनि आखायाव गोबां सम दं। गोख्रों जाफिननाय आरो देरहानायनि गेजेरजों जों जागायफिनगोन। फैगौ समफोराव UPPL हानजाया उदालगुरि जिल्लायाव गोख्रोङै खामानि मावलांगोन। आसाम आयेन आफादाव थायाब्लाबो जों आसाम आयेन आफादनि बाहेरायाव थानानै रायजोफोरजों थानानै जोंनि बिबानखौ मावगोन। बेफोर बाथ्राखौ बुंदों दिपेन बर' बिथाङा। आरोबाव बिथाङा ओरैबायदि बुंबावोदि जों बिसायख'थियाव जेननायखौ गनायना लादों। UPPLआ BTC बिसायख'थियाव मोननाय भटआ MLA बिसायख'थियाव मानो खमायखो बेखौ हानजानि गेजेराव सावरायगोन। नीतिगत भाबै जों जेनाखै। उदालगुरि बियाबाव जोंनि मावथिफोरखौ गाग्लोबदोंमोन, गारि सिफायदोंमोन। जों नुदों, खोनादोंमोन रां राननाय, सिगि सग' खालामनाय जादोंमोन, बोलो बाहायनाय जादोंमोन, जायनि जाउनाव जोंनो भट होनांगौ मानसिफोरा बायदिसिना जाहोनाव गुबुनाव होयो होनना बुङो दिपेन बर'आ। मोनसे जाफुंसारनाय क'क्राझार जिल्लानि दीपिका बसुमतारिया तेजपुर मेडिकेल कलेजनिफ्राय MBBS डिग्रीखौ उथ्रिसारनायाव जाफुंसारनो हादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रुपाथि नोगोर गामिनि बिफा बिपुल कुमार बसुमतारि आरो बिमा महिला बसुमतारिनि फिसाजो दीपिका बसुमतारिया गावनि गोब्राब नाजानाय आरो नांथाबनायनि गेजेरजों तेजपुर मेडिकेल कलेजनिफ्राय बे बोसोराव MBBS डिग्रीखौ उथ्रिसारनो हानानै ओनसोलनि आरो बिमा बिफानि मुं लाखिनो हादों। क'क्राझाराव डन बस्क' फरायसालिनि बारग' फरायसुलि दीपिका बसुमतारिया दा सावस्रियारि बिथिङाव सुबुं समाजनि सिबिथाय खालामनो आवगायबोनाया क'क्राझार जिल्लानि रायजो राजाफोरजों लोगोसे दुलाराय बर' हारिनिनो गोजोनथाव रादाब लानानै फैदों। साननैनि हाबाफारिजों 88थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय एबा गोसोखां सान फालिदों। सिडली चिरां आन्चलिक स्वरूप स्थिति प्रसार संसदआ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल प्राइमारि स्वरूप स्थिति प्रसार संसद थावनियाव साननै हाबाफारिजों 88थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय एबा गोसोखां सान फालिदों। सिडली चिरां आन्चलिक स्वरूप स्थिति प्रसार संसदआ बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो गुवाहाटी प्रागज्यतिष कलेजनि बिबुंगोरा डक्टर रज ब्रह्म बिथाङा। लोगोसे जर'खा आलासि महरै BTC सोरखारनि हाग्रा बिफाननि EM पानिराम ब्रह्म, सुकुं सिं मोसाहारि आरो गोबां माननि आलासिफोरा। बेराफारसेथिं 88थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै अर फोजोंजेनगिरि आलासि महरै बाहागो लानाय मिरु अधिष्ठाता स्वरूप स्थिति संसद गौथुमनि धोरोम फोसावगिरि धनश्याम बसुमतारिया गोबां बाथ्रा फोरमायथियो। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। बङाइगावनि 27 नं राजा लामानि साकतलायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे आइजोनि जिउ खहा। जाब्रबथायाव जायगायावनो थैयो दिपाली बाला दास मुंनि सासे आइजोआ। गोब्राब जायो गुबुन सासे दिपालीनि फिसाय रन्जन कुमार दासआ, जेराव AS 15F0151 नम्बरनि गंसे I-10 गारिया जाब्रबथायाव गोग्लैयो। बे जाब्रबथायजों जोखोम जानाय फिसायखौ दासिम मेडिकेलाव फाहामथाय गासिनो दं होनना मिथिनो मोनदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासै सा 87 फरायसाफोरखौ खासिक'त्रायाव थानाय बैराथि नब्लाङाव बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियान नार्जारी बिथाङा। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिरखां नार्जारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिस्वजित नार्जारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। आसामाव 15 बोसोरसिम हिमन्त बिश्व शर्मानि सोरखार आरो BTCआव 15 बोसोर BPF दोलोनि सोरखारानो थागोना रोखा बाथ्राखौ बुंदों।
BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया दिनै गसाइगाव BPF दोलोनिफ्राय गोदानै MLA देरहासार जानो हानाय सभाराम बसुमतारी आरो रुपम रय बिथांखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै गावनि बिबुंथियाव बेफोर बाथ्राखौ फोरमायथिदों। BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया जेराव BTCआव BPF दोलोनि सोरखारा 15 बोसोरसिम सोरखार थागोन आरो आसामाव 15 बोसोरसिम डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सोरखार थागोन। लोगोसे BPF दोलोनिफ्राय मन्त्रि मोनाब्लाबो जेबो नङा होननानै रोखायै बुंथियो, मानोना BTCनि जौगाखांनायल' जानांगौ आरो बारायनांगौ होननानै बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। सोनाब बंग'नि गिबि मन्त्रि महरै शुभेन्दु अधिकारिया समायखिरा लाबाय। मख'जाथावदि BJP दोलोनि गागि दैदेनगिरि शुभेन्दु अधिकारी बिथाङा सोनाब बंग'नि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लायो। गिबि खेबनि थाखाय भारतीय जनता पार्टी एबा BJPआ हादोरसायाव सोरखार दादों। बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ कलकातानि ब्रिगेड पेरेड ग्राउन्डआव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, NDAनि गागि दैदेनगिरिफोर, मिरुनि मन्त्रिफोर आरो BJP खुंथायाव थानाय रायजोफोरनि गिबि मन्त्रिफोरनि नुजाथिनायाव खुंफुंनाय जायो। बिथांनि समायखिरा लाखांनायनि उनाव रायजोआव जारिमिनारि राजखान्थियारि सोलायनाय जायो, मानोना भारतीय जनता पार्टीआ गिबि खेब वेस्ट बेंगल एबा सोनाब बंग'आव सोरखार दानो हादों। कलकातानि जारिमिनारि ब्रिगेड पेरेड ग्राउन्डआव रायजो बेंगिरि महरै RN रबिआ समायखिरा लायो आरो शुभेन्दु अधिकारिया गिबि मन्त्रि महरै समायखिराखौ लायो। बिसायख'थियाव UPPLआ बिग जिर' मोननायनि सायाव बे समाव बिस्वजित दैमारिया बुंथिदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि प्रमद बर' दैदेननाय UPPLनि बाथ्राफोरा बड'लेण्डआव जेबो गोनांथि गैया। बिथांमोननि बाथ्रा बुंनायखौ BTCनि रायजोफोरा बेसेनथि होआखै। आं सानो फैबाय थानाय समाव जुदि हाग्रामा महिलारि बिथांखौ बयबो मदद खालामो, अब्ला हाग्रामा महिलारि एबा BPF नङाब्ला आसामनि राजखान्थियाव जेबो बाथ्राखौनो एबा BTCखौ गारनानै BPFखौ गारनानै साननो हानाय नङा। UPPLआ जायफोर बाथ्राफोरखौ बुंदों बेखौ रायजोफोरा गोनांथि गैया होनना सानदों। बेनिखायनो बयबो BPFनो भट होदों, BJPनो भट होदों। UPPLनि मावथांखि स्किमनि बाथ्रा बुंनायाव रायजोफोरा गोजोनाखै। UPPLनि 5 बोसोरनि खामानि मावनायखौबो रायजोफोरा बिजिरदों। रायजोफोरनि नांगौ खामानिया बेसेबां जाखो आरो जायाखै, जायनि जाउनाव फोथायनाय खोमादों, बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिदों तामुलपुर बियाबनि MLA बिस्वजित दैमारिया। मिरु सोरखारा लेफ्टेनेन्ट जेनेरेल NS राजा सुब्रमणिखौ चिफ अफ डिफेन्स स्टाफ महरै थिसनबाय। आथिखालनि CDS जेनेरेल अनिल चौहाननि समा फैगौ 30 मेआव जोबनायनि उनाव बिथाङा CDSनि बिबानखौ आजावगोन। गसाइगाव जिल्ला बर' हारिमु आफादा साननैनि हाबाफारिजों 22थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। दिनैनिफ्राय जागायनानै साननैनि हाबाफारिजों गसाइगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव खुंगा 22थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै फालिदों। दिनै गिबि सानाव हारिमु आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे सायनासालि बेखेवनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय हारिमु बादायलायनाय हाबाफारिखौ जागायो। गाबोन एबा जोबथा सानाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन BTCनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा एबा MLA रबिराम नार्जारिजों लोगोसे हारिमु मोनाबिलियाव बाहागो लाफैगोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारि, फ्लरिना मुसाहारि, मुंदांखा देंखोगिरि फुंबिलि बसुमतारी, बिराज मोना। आथिखालाव जोंनि लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो? गोबां समफोरावनो सोरखौबा नंखाय फोसावनाय, समाजारि बिजोङाव बानसावनाय, AI जेनेरेट खालामनानै समाजारि बिजोङाव ब्लेम खालामनाय बायदि बायदि नंखाय सावगारि भिडिअ हगारनानै एबा भिडिअ खालामनानै हगारनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनबोदों। माब्लाबा BTCनि बारग'सि प्रमद बर', माब्लाबा हाग्रामा महिलारिखौ AI जों खालामनानै समाजारि बिजोङाव गोसारनाय एबा भिडिअ खालामनानै फोसावनायखौ नुनो मोनबोदों। बेबादिनो फिन आरोबाव बिसायख'थियाव जेननायखौ लानानै बिस्वजित दैमारि आरो प्रमद बर'नि गेजेराव नारा नाथा बुलायनाय एबा जुजिलायनाय AI जों खालामनाय मोनसे सावगारि एबा भिडिअआ ससियेल मिडियायाव गोसारदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला
लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेशन, हिस्ट्री, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।